Hello.
हेलौ हेलौ ओंखाम जादोंमोन आं। जाबदों नामा ओंखाम जादोंमोनलै आं ओंखाम। बहा दं? बहा दं दालाय बहा दं? आइदै गैया मोनायाव उन्दुनो मा होनदों? उन्दुनो रोङासै। दोनज'नो रोङाखिसै नामा आंखो दोननो रोङाखिसै नामा आंखो? औ लोगोफोरनो लोगोफोरानो फैयोना आंनावनो। नेटआनो नेटनि थाखायनो थायालै नोंनाव। नेटआनो जि प्रब्लेम जाबायना नोंना। आंनाबो दिनै मोनायाव गल गलसो जाना थादों गयदानि गैया ओरैनो लस। जोंखांखादोंसोना। सानै दं सासेया सोर जाखोरा? दाहायनिफ्राय 7थायावसो होनोसै आं दे। न'आव थाला आं बालनो। एसे थाब होनानै बायह्रायाव ओंखारनानै माबाबानो जायो। खमबल लादो लागाव। जोंहा लक्खि दङ सासे। दुब्लि बारियावसो थांसै आं बाल आगोलाव होग्रायाव। थेंक इउ। लसि थेंक इउ स' माच।
मैंने प्यार किया तो मैंने सीखा है मैंने प्यार किया तो मैंने खो दिया है बेसे जाखो असे लाय गैयालै थाङाखै सानसेयाव बेसे मोनो हिट जायो मा बेसेबां हिट जामब्रा गैया मैयाबो 6ल'सो मोनदों सानाव होनाया आंनाव अखानायैसो जायोलै लोगो लोगो जाया मैया मोननाया जागोन दिनै सानसेयाव 6ल' मोनोबा मा खामानि होगोन एमएमबिबो लागायबाय माथो लाइभखौ साला न'आव दंफैयो बे दुगामाराया खामानि गैला गारनोसैसो आं गारनो हागोन हानाय जानो दानो ओंखारनो लुबैना ओंखारलायगोन नों दाख्लैनो गारनो बुंबाय थाबाय गैया हाथायाबो ओमफ्राय गारनोबो लाइक होनायखौ होनदां ले फोजाबनोसै आं दे हनोबा जाबना हो गंसे गैयालै मबाइला लानानै थांदों बाला मोनायावबो गल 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 जाबाय थायो कमेन्ट हरबाबो जाखाया बिदिबाथाय वाइटसो मोनखाया लागायबाय आं थेंक इउ लोंबायनो लागाय अबहाय लोंखोरा न'आव नामा बेखारसो न'आव लोंखोना अबहाय लोंखो आंनाबो माबा लिरखोलै
आइडि मोनसेजों आइडि मोनसेजों लागायबाय आं आदसा हरै जालायखोब्रा सिबिं माबाहैनांगौ नै एकथायावसो थांगोन आं बारा आइडि सोलायनो नामा होद आंना आइडि नाङा गयदा खामानि गैया मा मा लिरखोब्रा नंगौना नङा जाखो हसीना yang memiliki moromi hसीना yang manihang होद बाल आंनिखौसो होनदों आं बे मोनसेजोंनो जायो नामा जायोब्रा बेनो ए होमबालाय मोननैबो बे चेनेलजों माबाजों हाबदों होनबा थ' आइडि जाबाय आंना बे चेनेला आदसा गंसेयाव दंना ए दे नोंनि गोसो सोलायो ना मायो हारे हारे रावबो फैयासै दिनै मा जानांगौ बिदिजोंलाय दैथुनावसो दंहैयोना जयाव जेवनो बिगुरफ्रा MMB बेगरा आं होनाय टाइमावसो होलाबायबाय बेबो जिउआ आंनि नारगिं गैयै दिङा जेवारिजों फैलायबाय आरो सोलायबाय दे आंनो जोलासो जाबाय जोंना बालनो जोला नङा माथोब्रा
बेनो जाबाय रावबो फैया बालनि दैथुनावसो दंहैदां कुसुमोनाबो जाला जोंनाव बहा दं गारि सालायाखै नामा दिनै दिनै सिक्स फैबावगोन बे मैया जों दाख्लैजों सिक्स फैबाय थादोंमोन गंसेया माला सफैगोनथाय मालाय नोंनाव मानसि जाबावदोंसो मालाय नोंनाव मानसि जाबावदोंसो माला मानसि जायाब्रा बुरजा मानसि जायाखैना दिनै मोनायाव मानसि जादोंना जादों गैया वाइटआनो सैदल' फैदों बाला गल गल जानानै दे हो 7 होयो ना होयो आंगो होननाय रावबो मा होनदोंथाय ले लांफ्लाङोलै सानाव फैबाबो उन्दुलांफ्लांलायो नामा उन्दुखायोथ' आरो उन्दुनो ओंखारो लामायावबो थानो हाला ब्रा जारलासो मोनबाय आं मा जाखो लामायाव थानानै सैबावसो
आं बाबायलै दाना बारा गैला आं बिदियाव फाग्लासो जागोनलै हाखायोलै नोङो ब्लेक हांसिगोन ना मा जाखो ब्लेक कब्रा ए लाबोब्रा नों जायाबानो जायाबा नाङालै आंनो मारै सौसि बायनो मोनाखै दाबो बायदोब्रा बायनानै ला स्नेक ब्रा स्नेक ब्रा नाय मोजा माबा आंखौनो मा स्नेक बेलाय तेरे बिना मेरे बिनों से मीठी मीठी बातें करती है हेलौ सोर सफैखो बेलाय माइनाव गयारि दा मा खबर आदा मोजां मोजां नोंहालाय मा खबर मा खालामदों दा नै गोलांनानै दङ आरोना जाखांनानै आर'थिया मा होनदों माइनाव खबर माइनाव मा खबरनो लाइक खालामना होबाय दे दा थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जाना फैखो ओमफ्राय माइनाव मा ओंख्रि जाखो होनो
खारबायबो नां नेट लागासिनो फाग्लासो गैलालाय मोजां खबरा दा आदसा दे ओमफ्राय नोंलाय मा ओंख्रि सबाय बिमा एवनायसोमोन ने जोंना बहानिफ्राय मोनलाय माइनावनो थांखोना माखोथाय थाङाखै दङ लाइक खालामना होदो दे अननानै गासैबो भिडिअ दे दा नायना होगोन आङो आंथ' दा नायनो हायाना आइदियाबो गैया आइदि दंबालाय जेबो नङामोन गथ' चेनेल सिगाङाव दोनखानोसै आं एल बि होनायखायनो नायथ'थारनाय जायाखै भिडिअखौनो मोनसेफोरनिखौबो मोनसे मोननै मोनब्रै मोनबा एल बि होबाथाय भिडिअआ थालाङो होबाबो जाया बिदिनो जागासिनो बाक्सा आनादावनि आदसा बाक्सानिसो होमबा ना थिगानो एल बि होबाथाय भिडिअआ नायदावनाय थालांगासिनो बिदि जायो मबाइला गंनै जाथारदों ओंखायनो थ' उदालगुरियाव मिटिनाव थांसै सानैजों मिटिनावलाय मा लायनोब्रा फाग्लालाय मालाय एक्ट्रिसनाव थांजायो नामा
मा लांफैदों होनबाथाय मा होननांगौ नोंलाय? मिथियावसो होनदों। मिथिं ना मिथिंब्रा? गाना प्यार है। थोद मिथिङाव नोंनावथ' जायाखै मिथियाव होननाया मिथिङाव बास ए बास नेनायावब्रा मिथिङाव जायो थांजायो। आं थाबाय दे आदा अके अके दे थेंकिउ स माच। बेनो रावबो फैला माथोनो फैलागि दाफैसैलै थिनथासो नङाबा दोनखाया आङो नायथारनि आं बल खेला। दोनलाबाय थागोन आं माबा खलथंसो होनलांबाय बेबो 5 मिनिटल' जाना थालायबाय फाग्लानि। फर्टिफर थांबाय। खय थारिखआव मोनलाय मिथिङा आं मिथियालै आं खबर गैया। मोनायाव बेसे मोननाय गैया सिदल' फैदों गल गल जानानै थानानै। गैया आंनाबो अफिस जादों बाला अफिस जादोंबा सार्स होना होखायाखै होनबा नोङो? बेनोसै आरो माथो होनबावनो जोंनिखौलाय। ओहो गैया मानो होनो गैया होनो रोङाखै बारनो चार्ज सोना दोनखानांगौब्रा माबायाव होनानै दोननांगौ ओमफ्राय लाइटखौ खम होना दोननांगौ एकदमबारे बिमाया अबाव थांदों स्कुलाव गनो लिरदोंलै दाबो फैया
आंबो नेट नाङाबा मोजां फैदोंना फैयाखै खबर लाहरनां र' आइदिना मा जाखो लागाव सेनेलसोथ' आरोलै आरो मारै एफा गोलाव माबा लाखो नोंलाय नाम लाखो नोंलाय मोसाहारि ब्रह्म एफा गोलाव नाम लाखो नोङो 'on thank you on53
बेयाव 58 थांबावबाय। 1 घन्टा खालामनानै खामानिसो मावनोसै आं। हा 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 जालायबाय नै। मा होनदों बाला गोथाव खासेव भिडिअ नायासो नागिरनासो जाबाय जोंना। बाला गोथाव खासेव भिडिअ नागिरनायसो जाबाय। जोंना टु 1 थेंक इउ। टु दं दै दाबो अके अके। एक घन्टा दोननानै 1 घन्टा थानानै मुथि खालामसै आं। अन थेंक इउ। रावबो फैदेरबायालै फाग्लासो थाग्राफ्रा। अन थेंक इउ। आलाय मेक्सल ब्र सफैनो हादों लाइक होबाय दे अके थेंक इउ। फुल बाल लेंहराला आं मालाय हिनजावफोरखौ लेंहरदो आं सुपार बेसो बेसो आरो नोंसो आरोना मेक्सेल दं होनबा जाखांबाय नामा दा जाखांबाय दासो जाखांनाय बावाखै दासो जाखांदों माने 1 घन्टासो जाबाय खोमा माबासोमोन सबाय बिमा एवनायसोमोन बानलु बाथोन
नेटआबो जि स्ल' जानो नागिरोब्रा स्ल' जायाखिसै माबायानो आइया बोरै जाखोब्रा थेंक इउ ओइ ब्र आंना कपि खालामबाबो थाया चार्जिं डिलेट जालाङो मारैथाय चार्जिं डिलेट जालाङोबा फेस खालामब्रा फेस ब्लु लागायना हो हाइट जानो नागिरदों होगासिनो थेंक इउ मेक्सेल ब्र मोजां फरायनो मा थाबोखो बेखौनो फरायखांबायना आङो आदा आं अन दे लोंगासिनो जों बाला आइया बिदिसो होमबा दे ओमफ्राय आंहा दासो नुसनदों जेबो नङा दे जेबो नङा थेंक इउ सफैनो हाबाय होनबाबो जाखांबाय नामा जाना जायाखै गंसे बोखारथ'नोसै दे अके दे आंबो मुद होनानै खामानि मावनोसैलै दसेनो रायलायनोबा रायलायथ'दो 1 आवार्स जाबाय रायलायाबाथ' गैखाला नालाय सिबिं माबा एरख'बावनांगौ